आंजों दंफैयो दायो बेयाव अरुणाचलनि मोनसे गम्फा होननायावहाय बिसोरनि ड्रेस बियो बुद्धिस्टफोरनि मोनसे ड्रेस गाननाया बेबायदि गोबां समायना रमायना बिउटिफुल बिदिखौ नुनो थाङा दिनै आं बेयाव फैनानै बिसोरनि माखासे ड्रेसखौ आं बिराद नुदों मोनसे एकदम बिउटिफुल हाय बोलदो आङो मोनसे अरुणाचलनि मोनसे गम्फा मन्दिर होननायाव दंफैयो जाय मन्दिरा बुद्धिस्टफोरनि मन्दिर ओरैबायदि मोनसे समायना आरो मोनसे ओरैबायदि मोजां नोंसोरो अननानै भिडिअखौ फुरा नायजोब भिडिअखौ दाननो नाङा फुल नायाब्ला भिडिअखौ बुजिनाय नङा बियो मोनसे गम्फा मन्दिर अरुणाचलनि सिङाव थानाय बुद्धिस्टफोरनि जाय मन्दिरखौ गोबां मानसिफ्रा बेयावहाय नायनो फैयो आरो साफ्रोमबो नुनोबो मोननायबो नङा बेनिखायनो आंनि फेस नायग्रा आंनि इउटिउबार नायग्रा नोंथांमोनहा जाहाथे बे आंनि फेसआवनो नायनानै आंनि इउटिउबावनो नायनानै नोंथांमोना बुजिनो हागोन बेयो जाहैबाय मोनसे अरुणाचलनि सिङाव थानाय बयजोंबो मिथिजानाय मोनसे गम्फा मन्दिर बुद्धिस्ट मन्दिर बेयाव गोबां गोजान गोजाननिफ्राय बेयाव ट्रेभेलिं खालामनानै बेरायफैयो नायफैयो आरो बेयावहाय गोबां दर्शन लानानै थाङो गावबागावनि समस्या गावबागावनि उसुबिदा गावबागावनि न'खरनि हालोद मोनफ्रोमखौबो बेयाव फैनानै बिसोरो बिदिनो बे मन्दिराव फैनानै गोबां बिदिनो थाङो बेनिखायनो खावलायदों नोंथांमोन साफ्रोमबो नायनो हागोन ओरैजाय नोंथांमोनहा आंनि बे इउटिउबखौनो अननानै साबस्क्राइबार खालामो फल' खालामो बेबायदिनो मोजां आङो ट्रेभेलिं खालामनानै मोनफ्रोमबो आङो जायगाफ्रावहाय मोजां बेबायदिनो आङो सिनारिखौ लाबोगोन नायनो हागोन बेयावहाय बुद्धिस्टफोर थायो बेयाव गुरुफोर थायो बेयाव बाबाफोर थायो बेसेबांबा मोजां बेयाव साजायनानै दोनदों लोंनाय जानाय सोरबाया गिफ्ट होफैयो सोरबाया बिदिनो दान होफैयो साफ्रोमबो बेनिखायनो नोंथां पेज नायग्रा साफ्रोमबो अननानै जाहाथे भिडिअफोरखौ नायजोबो सोरबा गोसो जायोब्ला फैनानै नायफैनो हागोन बुद्धिस्ट मन्दिरफोरा बिराद समायना बेनिखायनो आसा खालामो नोंथांमोनहा जाहाथे भिडिअखौ नाया हसिया डिसलाइक खालामनो नाङा मानोना बुजिनांगोन मा बुंनो सानदों आरो मा खोन्थिनो सानदों आरो मा दिन्थिनो सानदों बेनिखायनो आसा खालामो नोंथांमोना बेबायदिनो मोजां भिडिअ आंनि लाबोनायाव नोंथांमोना हानायमानि सापर्ट खालामगोन हेफाजाब खालामगोन नोंथांमोननि नाजानायाव बेफोर गासिबो जाफुंगोन बे जाहैबाय बुद्धिस्टफोरनि मोनसे नियम दङ मालाय बिसोरो फैनानै बिदि फिदिंनानै दोनो जोंथ' जेबो मिथिया जाहैबाय बिनि सोमोन्दै अब्लाबो फिदिंनानै होबाय नायग्रा साफ्रोमबो नोंथांमोनहाबो बेबायदिनो फैनानै खालामफैनो हागोन बिसोरो साफ्रोमबो फैनानै बिदि फिदिंना गालाङो उल्टा है ना सॉरी यहाँ जाना है ऐसे आना है ऐसे घुमाना है ऐसे साइड से आप यहाँ अच्छा हाँ ठीक है ऐसा है ना सॉरी इधर दिला है तो ना मेन्यू को भी आप राइट साइड से जाएगा और लेफ्ट साइड से होगा अच्छा ठीक है दादा देखो लाना पा राउंड मारेगा यहाँ से जाएगा यहाँ से आएगा और इसको यहाँ का लोकल लोग को मालूम नहीं अच्छा बुंनो नामा एसे बुंनो बेयावहाय मन्दिरनि नियम दङ जेब्लायबो राइट साइडजों माने राउन्ड खालामनांगौनो आखिनि मोना लासै फैब्ला नोङो जेब्लायबो राइट साइडजोंसो बेखौहाय नोङो फिदिंनायानो जा गिदिंनायानो जा माने मोनसे नियम दं बेयाव राइट साइडजों नङाब्ला गिदिंनोबो मोनानो फिदिंनोबो मोनानो मानोना जोंथ' मिथियामोन नालाय नाथाय बेयाव थाग्रा जाय धोरोमसालिनि सासे इसोर सिबिग्रा जाय बेयाव व्यक्ति बे बिथाङा बुंदों जे आखिनि गिदिंनो मोना आं माखासे आखिनि खालामदोंमोन गोरोन्थि जादों जे अननानै क्षमा खालाम जाहाथे माने राइटनिफ्रायसो गिदिंबाय थानांगौनो आरोना ओंखायनो बेयाव माखासे गोबां नियम दङ सोरबाफोर फैयोब्ला नेक्स्ट बार जाहाथे बेयाव गिदिंनो गोसो दंब्ला माबा मोनसे फिदिंनो गोसो दंब्ला राइट साइडजों गासिबो राउन्ड खालामबानो जाबाय आरो तो जाओ ना क्या लेने जा रहा हूँ